खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हायद्राबाद एफसीआ आसामनि फुटबल गेलेनायाव रोंगौथि थानाय गेलेगिरिफोरखौ सायख'नो फैगौ 29 जुनाव 15 बोसोरनि उन्दैसिन गेलेगिरिफोरखौ सायख'गोन 15 बोसोरनि उन्दैसिन गेलेगिरिफ्रा 2008 आरो 2009 मायथाइयाव जोनोम जानाय जानो नांगोन 18 बोसोरनि उन्दैसिन गेलेगिरिफोरखौ 30 जुनाव सायख'गोन 18 बोसोरनि उन्दैसिन गेलेगिरिफ्रा 2005 आरो 2006 मायथाइयाव जोनोम जानाय जानो नांगोन फाइनाल सायख'नाया 1 जुलाइआव जागोन 29 जुननिफ्राय 1 जुलाइसिमनि गेजेराव जानो गोनां बे सायख'नाया क'क्राझारनि बागानसालियाव थानाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि साखाथियाव KDSA फिल्डआव जागोन मख'नो गोनांदि बेयाव क्लाब एकाडेमि आरो स्कुल लेभेलनि फुटबल गेलेगिरिफ्राल' बाहागो लाफैनो हागोन रिपर्टिं टाइमा फुंनि 7:30 रिंगा बाहागो लाफैग्रा गेलेगिरिफ्रा मोननै पासपर्ट साइज फट' बार्थ सार्टिफिकेट आरो आधार कार्ड नङाब्ला पासपर्ट लाबोनो नांगोन बेनि सायाव सोरबाफोर माबाफोर मिथिनो लुबैबावोबा दैमालु बसुमतारी आरो दानसोराम बसुमतारीजों कन्टेक्ट खालामनो हागोन नम्बरा दैमालु बसुमतारीनिया 8876737689 आरो दानसोराम बसुमतारीनिया 7086745572 गोजोन्थों खौरां नोंथांमोननि मदद होनाया मोजां फिथाइ थायबाय नंगौ नोंथाङा थारखौनो हमदांनो हादों बर'नि फिसा नवजित नार्जारिया डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानो हाबाय नवजित नार्जारिनि गोब्राब नाजानायजों लोगोसे रायजो राजाफोरनि सान हर मदद हरनायजोंनो नवजित नार्जारिया देरहासार जानो हाबाय आरो बेजों गासैबो बर'फोरनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां DID लिटिल मास्टार सिजन 5 आव आसामनिफ्राय साथामबो फाइनालिस्ट जादोंमोन जाय गासै आसामनि थाखायनो गोग्गाथाव साथाम आसामनिफ्राय फाइनालिस्ट जानायनि मादाव नवजित नार्जारिया देरहासार जानो हादों आपुन पेगुआ फार्स्ट रानार आप जानो हादों आरो अध्यश्रीया सेकेन्ड रानार आप जानो हादों देरहासार जानो हानायनि थाखाय नवजित नार्जारिया सना गाबनि ट्रफिजों लोगोसे गासै 10 लाख रां मोन्दों आपुन पेगुआ रुपानि ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां आरो अध्यश्रीया रुपानि ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां मोन्दों डान्स इन्डिया डान्स लिटिल मास्टार सिजन 5 नि गासैबो ट्रफियानो आसामाव सफैनो हानाया गासै आसामनि थागिबिफोरनि थाखाय जोबोद गोग्गाथाव DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासारनो हानायनि थाखाय SB बड' निउज चेनेलनिफ्राय नवजित नार्जारिनो कंग्रेचुलेसन्स जासिहरनाय थाबाय आरो बिथाङा जेब्लाबो गोजौ फारसे आवगायलांनो हागोनखौ मिजिंथिबाय प्रमद बर'आ बर'नि बिफा नङा आरो प्रमद बर'आ बर' हारिनि बिगोमाबो नङा गासै बर' हारिनि जानानै जेंना आरो जौगानायनि सायाव प्रमद बर'आ बुंनो मोन्थाय गैया बे खोथाखौ बुंथिदों बनसुआ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि उनाव BJP सोरखारा भारताव मोनबाजि रायजो खालामनो सानदों होननानै कर्नाटकनि BJPनि मन्थ्रि उमेश काट्टी बिथाङा बुंथिनायनि सायाव बनसुनि खौरांगिरि मेल भारत सोरखारा बे थांखिखौ लायोब्ला बनसुआ बेखौ बरायो होननानै फोरमायथियो लोगोसे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दाबि खालामनायनि मादाव गोजामसिन दाबिनि मादाव मोनसे बड'लेण्डनि दाबिखौ सुफुंनानै होनो थाखायबो खावलायो लोगोसे जायनाखि गागि थागिबिफोरा आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय दाबि खालामनो हानायनि कनस्टिटिउसनेल मोन्थाय दंखायो बेनिखायनो बर' हारिनि हारिमु थामोनथा हा आरो जौगानायनि थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बनसुआ आगान सुरबोदों होननानै बुंथियो लोगोसे फोरमायथिबावदों दि 2001 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला BTCआव 32 लाखनि गोबां सुबुं अनजिमा दं नाथाय 2011 मायथाइनि सेन्सासनि बायदिब्ला अरुणाचल प्रदेशआव 12 लाख सुबुं अनजिमा दं थेवबो बिथांमोनहा गावसोरनि आलादा रायजो दं संकसनिफ्राय सदियासिम जानो गोनां बड'लेण्डआव गासै 50 लाखनि गोबां सुबुं अनजिमा दं अब्ला मानो आलादा बड'लेण्ड मोना होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेराफारसेथिं एबसुनि आफादगिरि बिबान थानाय समाव आलादा बड'लेण्ड दाबिनि थाखाय गोलाव सम खामानि मावबोनाय प्रमद बर' बिथाङा दा बे समाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाया गोनांथि नङा होननानै बुंथिनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ बर' हारिनि बिगोमा नङा आरो प्रमद बर'आ बर' हारिनि बिफा नङा होननानै बुंथियो मानोना बड'लेण्ड दाबिया सासे सुबुंनि नङा बियो गासै बर' हारिनि दाबि होननानै बुंथियो बिथांमोनहा मोनसे हारिनि गासै जेंना आरो जौगानायखौ लानानै रावबो MLA एबा मन्थ्रि एबा गुबुन बिबानावनो थायाथों मानो बुंनो मोन्थाय गैया होननानैबो फोरमायथियो जायनाखि बिथार गोरोबथायाव कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनेल सल्युशन लिरनानै गारबोदों बेनि सायावबो बनसुआ बुंथिदों दि बियो मोनसे आफाद एबा दोलोनिसो थांखि गासै बर' हारिनि थांखि नङा जेब्लासिम बर'फोरा आलादा रायजो मोना अब्लासिम फाइनाल एबा जोबथा जाया होननानैबो बुंथिबावो बनसुनिफ्राय
धोरोमखौ लानानै गावजों गावनि गेजेराव फारागथि खालामलायनाय बेरखांदों बाक्सा बारेंगाबारियाव। गुबुन धोरोम एंगारनानै बाथौ धोरोम नाजावनायाव अलखदाव गोग्लैनो गोनां जादों बाक्सा बारेंगाबारिनि गंसे नखरा। लुकास बसुमतारी बिथांनि नखरा ख्रिस्टियान धोरोम एंगारनानै बाथौ धोरोम नाजावनायनि उनावनो अलखदाव गोग्लैनो गोनां जादों। लुकास बसुमतारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननि नखरा थांनाय 2000 मायथाइनिफ्रायनो ख्रिस्टियान धोरोमखौ बोजबदोंमोन। 22 बोसोरनि उनाव बे बोसोरनि थांनाय बैसागुनिफ्राय बाथौ धोरोमखौ बजबफिनदोंमोन, नाथाय बेनिफ्रायनो अलखदाव गोग्लैनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि गामियाव बांसिन सुबुंफोरानो ख्रिस्टियान धोरोमारि। लुकास बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावदों दि गामियाव जेब्ला हाबा खेराइ जायो अब्ला बाहेरानिफ्राय हाबा खुंग्रा नखरखौ हेंथा हरो दि बिथांमोननि अदेबानि लुकास बसुमतारीनि नखरनिखौ हाबायाव लेंहरोब्लानो गावसोरबो हाबायाव फैनाय नङा होननानै, जायनि थाखाय हाबा खुंग्रा नखरा लुकास बसुमतारीनि नखरखौ लेंहरनो हाया। बेनि अनगायैबो बिथांनि नखराव सुबुं हाबनायखौबो हेंथा हरो। बेनि अनगायैबो बिथांनि नखराव सोरबा थाङोबा जुरिमाना फोनांनायखौबो मिथिनो मोननाय जादों। लुकास बसुमतारी बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला उन्दैमोन अब्ला बेराम आजारनि थाखाय ख्रिस्टियान धोरोम हाबदोंमोन, नाथाय दा 22 बोसोरनि उनाव हिन्दु धोरोम लाफैफिनबाय। धोरोमखौ लानानै जि फारागथि बेरखांदों बेफोर जाहाथे सावरायलायनायनि गेजेरजों मोजां जायो, बेनि थाखायबो खावलायहरो लुकास बसुमतारीया। क'क्राझाराव 32 बिघा बर'फोरनि हाखौ सेनो नागिरनायखौ लानानै दुंहाव थासारि। क'क्राझार बाथारमारि गामिनि रायजो राजाफोरनि सान्दामारियाव थानाय 32 बिघा हायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया इन्टिग्रेटेड सार्किट हाउस लुनो नागिरनायनि हेंथायै हा बिगोमाफोरजों लोगोसे बनसुआ सोमावसारदों। गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर'फोरनि हाखौ सेनो नाजानायखौ लानानै खुद्रिसारदों हा बिगोमा रायजो राजाफ्रा, जायनाखि बिटिआर गोरोबथानि 7.2 दफानि गेजेरजों खास हा, वाटार बडिज आरो ग्रेजिं लेन्डखौ आसाम सोरखारा बाहायनो हानायनि गोरोबथा दं। बेखौ लानानै बैसो जानाय हानि बिगोमा रायजो राजाफ्रा खुद्रिखांदों आरो दफाखौ नायालासे दिल्लीयाव प्रमद बर'आ मानो गोरोबथा खालामनानै लानानै फैखो होनानैबो सोंथि खालामो। आरो प्रमद बर'आ जुदि बर'ब्ला आरो बर' हारिखौ मोजां मोनोब्ला ब्रिटिशनि गाहाय जानानै बर'नि जायगायाव बर'फोरनि हाखौ सेनो नागिरनायखौ हेंथा होनांगौमोन होननानैबो खुद्रियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिदों दि बेफोर हाया आबै आबौनि समनिफ्रायनो बर'फोरनिखा आरो बेयाव आबाद मावनानै जाबोदों। जुदि बे हाखौ सोरखारा सेयोबा बबेयाव आबाद खालामगोन, बबेयाव थागोन आरो फिसा फिसौखौ माबोरै फोरोंगोन होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो मानि थाखाय बर'फोर थानाय हायावल' सोरखारा होस्राङो होननानै सोंथि खालामो। लोगोसे भारत भुटान सिमायाव गोबां नेपालिफोरा हादान सिफायनानै थादों, बिसोरखौ मानो होस्राङाखै होननानैबो बुंथियो। नाथाय क'क्राझार बायदियावनो बर'फोरनि हाखौ सेनो नाजानाया बेसेबांबा लाजिथाव होननानै बुंथियो आरो थैबाबो बे हाखौ एंगारनानै होनाय जानाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। गोनांथि जायोब्ला हाइकर्टसिमबो थांगोन होननानै फोरमायथिबावो। बेनि अनगायैबो सोरखारा अख्रायै हाखौ सेनानै लायोबाबो बिनि थाखाय सुबुंखान्थिनि गेजेरजों सोमावसारगोन आरो बे सोमावसारनायखौ गासै क'क्राझार बेनि उनाव गासै आसामसिम लानानै थांगोन होननानै फोरमायथियो। लोगोसे बे 32 बिघा हाखौ सोरखारा सेनो हायोब्ला बेबायदिनो हा सेनाया जालांबाय थानायनि लामायाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लामानि जाब्रथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि निकासि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय भारत भुटान सिमा सेरनि दारांगायाव दुखुनांथाव जाथाय जादों, जायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला औवाजों आबुं जानाय ट्रेक्टरा लामा गेजेराव सामलायनो हायैनि थाखाय बेलथायदोंमोन, जायनि जाहोनाव ट्रेक्टर सालायगिरि सुमन सोरगियारिनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुमन सोरगियारिया दुमनिनि सिब्रुबारि गामिनि थागिबि। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो निकासि पुलिस बादानिफ्राय पुलिसा जाथायथिलियाव थांनानै जाथायनि सायाव संदाननाय हाबाखौ मावहैदों आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय मुसलपुरनि डक्टर रबि बर' गोसोखां सावस्रि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। मख'जाथाव दि लामानि गाज्रि हालोदनि थाखायनो बे जाब्रथाया जानो मोन्दों होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। ब्रिटिशनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डआव 4 लाख रांनि अनसुंथाइ होदों। बिथांनि अनगायैबो दैबाना जानायनि थाखाय राहा बादायाव थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों ब्रिटिशनि बारग' इएम गणेश कछारी बिथाङाबो। जुब जुब अखा हानायजों सुख्लाय दैसाया लोमसावनायनि थाखाय सुख्लाय सेरफांनि मोन 8 माथावरिया बायफ्लंदों, जायनि थाखाय नाथखुसि, खासिबारि आरो हाग्रामारि गामिनि रायजो राजाफ्रा नाथखुसि एलपि स्कुलाव थानो गोनां जादों। बिथांमोनखौ खौरां लाहैनायजों लोगोसे गावनि फारसेनिफ्राय जि एसे हायो मदद हैदों गणेश कछारीया। लोगोसे बायफ्लंनाय माथावरिखौ थाबैनो फाहामनानै होफिननो थाखाय सोरखारनिसिम खावलायहरदों आरो जायनाखि दैबानानि थाखाय गोबां आबादथिलिया खहा जाबाय बेखौ मन्दल लानानै सार्भे खालामनो थाखायबो खावलायहरदों।
मख'नो गोनांदि थांनाय 24 घन्टायाव दैबानाजों 4 सुबुंनि जिउ गोमाबावनायजों आसामाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया गासै 121 जाफैबाय। दैबानाजों 4 थैनायनि मादाव साफायै बरपेटा जिल्ला, काछार, दारां आरो गलाघाट जिल्लानिफ्राय। रिपर्टनि बायदिब्ला मोननै 27 जिल्लानि गं 2894 गामिनि 25 लाखनि बांसिन सुबुंफोरा दासिमबो दैबानाजों लोमजानानै दङ आरो 2 लाखनि गोबां सुबुंफोरा दासिमबो गं 637 राहा बादायाव थानो गोनां जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।